अखा बोथोरनि दिनै मा खालामगोन मा मागोन मोननानै आङो फिथा सावनो नागिरदों, बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। फिथा थावनिसो सावनायदो, ग्राइन्डारावनो देनिसै। दिंखि थाबाबो देथ'ला, ग्राइन्डारावनो देनोसै। खोमसि नुदों इखि। देनोसै गाइस ग्राइन्डारावनो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ। Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. Guys, dados tanganay. Eunisoy. Masa kata next ya? Kita ke boleh nani langsung. Jangan aja, saya, takut. Hai nek, bila hai nek, mana? Tihun. Hai nek, jangan aja. Lasi do, jamu nada suci do, ikai lasi do ne. Hai nek, hai nek, mana? Mana? Kita orang ni di bawah. Kita orang di bawah. Jangan na? Jangan na saya? Manui, nui sun mulai này leh. Hai ne, hai ne. Hai. Đây. Học. Tamam testi tadi. Narekol, sini sampai sungkri ada. Pangbai, danai gaitheri satu dengan sini testi. Santai Okha bothorni. Jabai जोङो नुनांदों टेस्टी नमना nih hai mana indah
बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय गाइस भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय